हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लागारहरनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरनाया नैबेसो जे जोंहा दाखालि बावैसो जे हिरनमय खाख्लारिनि जे रुंसारि जानाय बे केसनि सायावहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारि लानाय जों नुनो मोनदों आरो बिनि सायावनो जोंहा दिपेन बर' सारा गोबांथार बाथ्रा बुंदों सरकारनिसिम। दा बाथ्राया नैबेखौसो आं रायज्लायनो लुबैदों रायजोफोर जे थारैनो दिनैहायसो माने जोंना दिपेन बर' सार बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानि जे आखल आखु बेखौ मोनदांनो हाबाय नामा होननानै आं सानदों आरोखि। दा जिखुनु जाया आङो नोंथांमोनजों ससे भिडिअ क्लिप होनायनि उनावहाय रायज्लायफिनगोन। नोंथांमोना दिनैनि समावहाय दिपेन बर' सार बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय आफादगिरि बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना ससेबाबो भिडिअ क्लिपखौ नायनानै ला। जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एक्यूज जाय मेन कालप्रिट धन आली आरो लोगोसे बाहार आली रेहमान आली बिथांमोना गेंरेप इन्सिडेन्टआव इनभल्व दङ आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्शन माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ आरो लोगोसेनो एसआईटी गठन खालामनानै बे गुटै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ। बिनि उनाव भिक्टिम परियाल हिरनमय खाख्लारिनि नखर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन बिथांमोननि नखरनो कम्पेनसेसन होनांगौ। हिरनमय खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय नखरनो 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन। किन्तु दिनै एप्रिल माने मे दाननि 3 आरो 5 निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख प्राय 1.5 मास आरो बे 1.5 मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार आसामनि जे सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस मोनसे न्याय होगोन होननानै। दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनिल गगৈ कान्ड जादों बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों बेखौ लानानै मन्त्रिया थांदों बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनिल गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ। किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरनमय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो पारमिना बेगम 3 बेक्तिया बेयाव इनभल्व दङ। बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्शन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन। किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ 2 शब्द जों खोनानाय नुवाखै। कुनु मन्त्रि नखराव थाङाखै डिजिपिआबो नखराव थाङाखै। जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे 7 सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों। किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा। थ' रायजोफोर नोंथांमोना नुबाय आरो नुनायजों लोगोसे खोनाबाय नङा होमबा दिनैनि समावहाय जोंहा दिपेन बर' सार बिथाङा मा बाथ्रा बुंदों जे हिरनमय खाख्लारि जाय रुंसारि जानाय जोंहा बिनि सायाव माने सरकारखौ दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंब्लाबो बा धरना होनानै गाहाय मन्त्रि बा चिफ मिनिस्टारनिसिम लाइजाम हरदोंब्लाबो दिनै बिजेपि सरकारा बा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बा आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा बिनि सायावहाय जेबो खुगा सिनायखौ नुनो मोनाखै होननानै बा बाथ्रा बुङाखै होननानै दिनै दिपेन बर' सारा बुंदों आरोखि। थ' आं बाहाय नैबे बाथ्राखौ दिनै बुंनो नागिरदों रायजोफोर जे जोंहा थांनाय समफोराव जेब्ला इलेक्सन MP इलेक्सन जादोंमोन बे MP इलेक्सनावहाय BJP गभर्नमेन्टनिफ्राय अर्थात स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुलाराय जोंनि बर' फरायसा आफादखौहाय BJP राजनीतिक दोलोखौ बा
बिजेपि सरकारखौहाय मदद होनो थाखाय खावलायदोंमोन आरो बे लेखायैनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बिजेपिनोनो भट होनांगौ होननानै दिनै बिथांमोनहा समस्त बर' रायजो राजाफोरखौबो खावलायबोदों आरो गुबुन गुबुन जाथि हारिफोरखौबो बिथांमोनहा खावलायबोदों जे बिजेपिनोनो भट होनांगौ होननानै दा बे लेखायै बिथांमोनहा मदद होनाय बायदियैनो मोननैबो जे सिटआव एमपि सिटआवहाय बिथांमोनहा देरहासार खालामहरनोबो हादों आरोखि दा बाथ्राया नैबेसो नांगौ समाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिंहरनानै बा बिथांमोनजों सावरायनानै मदद लाबाय आरो बिथांमोनखौ इलेक्सनाव बाहायबाय खामानि मावहोबाय नाथाय दिनैनि समावहाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारनि खाथियाव गले गले दायनिगिरि जाय कालप्रिट बेखौ दायनि साजा होनांगौ आरो साजाया ओरैबायदि साजा जानांगौ बेफोरबायदि बुंनायनि सायावबो बा लाइजाम हरसेयावबो दिनैसिमबो माने आसाम सरकारा अर्थात गाहाय मन्त्रि मुख्यमन्त्रि जाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बिनि सायाव जेबो खुगा बेखेवनाय बा बाथ्रा होनायखौ जों नुनो मोनाखै आरोखि दा बेखौनो बिथाङाबो बुंदों जेबो दिनैसिमबो माने बाथ्रा फंसेबो बुङाखै नाथाय गुबुननि जे जानाय जाथाय बाहाय सोरबा मन्त्रि थांदों सोरबा एमएलए थांदों सरकारनिफ्राय नायदों नाथाय दिनैसिमबो बे जोंहा हिरण्मय खाख्लारनि न'आवहाय दासिमबो सोरबा मन्त्रिबो नायफैयाखै आसाम सरकारनिफ्राय बा सोरबा एमएलएबो नायफैयाखै बा गाफैयाखै होननानै बिथांमोना दुखु फोरमायदों दा बेबायदियैनो दिनै साननांगौआ नैबेसो रायजोफोर थारैनो दिपेन बर' सारा दिनै हमनो हाबाय नामा दिनैसो साननो हाबाय नामा जे सरकारजों थासेयावबो सरकारखौ मदद होसेयावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बाथ्रा बुंनाय बेखौ खोनासंनाया खुब दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर थ' आं बाहाय ओरैबायदिसो बुंनो नागिरो आं स्पेसियेलि पार्सनेलि हिसाबै दिनैनि समावहाय दिपेन बर' सारा जाय माबाखौ लादों आयदाखौ लानानै बाथ्रा बुंगासिनो दङ बा जाय खामानिखौ दिनैहाय ओरैबायदि मोनसे मोजां गोसोजों बिथाङा मावनो लानाय बा बिथांनि सरकारखौ बाथ्रा बुंनायाव आंहा स्पेसियेलि ओरैबायदि मोजां मोननाय दङ आरो आङो बेखौ साबायखरसो बावगोन जे जाथिनि जानानै जुदि बेबायदि खामानि मावोब्ला बेहाय आङो मस्ट वेलकाम खालामो आरो आङो बिराद माने गावनि गोसोजों आरोखि पार्सनेल हिसाबै माने बिथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि समाव खामानि मावनायखौ आङो सेलुट खालामो आरोखि दा बेबादि जुदि मावोब्ला सानबेसे खुगा बेखेवालासेनो थानो दिनै नङा गाबोन नङा समफोर बिथांमोना बिनि सायावहाय बायद'था बाथ्रा बुंनांगोन होननानै आं सानो आरोखि थ' जिखुनु जादों रायजोफोर आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै भिडिअखौ खालामदोंमोन थ' भिडिअआ गोलाव जाबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि